सिगां नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। दा आं दहाय लाइभ होदोंमोन नाथाय लोगोआ मेथाइ दामना होनानै कपिराइट जादों ओंखायनो डिलिट खालामफिनबाय आं। दा एसे सावरायनोसै सोर सोर दहाय कमेन्ट हरैनि कमेन्ट रिप्लाइ होयैनि बोराबदोंमोन फैफिनदा जाबाय रिप्लाइ होसिगोन दायो। सासे दं लोगोआ नहीं आप अभी बना पर अभी कोई नहीं आ रहा है। नहीं है सो गया क्या सो दा रावबो फैया दाबो नहीं कोई सोरबा सोरबा माबा माबि सोंहरदोंमोन दहायहाय ओमफ्राय आङो रिप्लाइ खालामनो हायाखै कमेन्टखौहाय माने लोगोआ गान दामना होबायना आन्दां मिन्दां जाजोब्बाय ओमफ्राय कपिराइट जादेरना होबाय ओमफ्राय आं डिलिट खालामबाय लाइभखौ। दो लोग आए हैं बरायबाय नोंथांमोनखौ बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव। दहाय सोर सोर मा मा सोंदोंमोन दा सोंफिननो हासिगोन। अखा नोगोद हागासिनो दङ। चला गया मेरे जाएगा लड़की होता तो देखता। लड़का का चेहरा कैसा देखेगा। मैं तो कमेंट में कर रहा हूँ। आपके अकाउंट में पैसा है? नहीं है अभी खाली हो गया। अकाउंट में एक भी पैसा नहीं है। सोर सोर मा सोङामोन दहाय सोंदो दानिया कमेन्ट रिप्लाइ होआ होननानै बोराबदों नोंथांमोना बोराबदों आंखौहाय माने दसे खामानि मावदोंमोन रिप्लाइ ओमफ्राय नोंथांमोना सोंदोंमोन नोंजों सोर सोर थायो होननानै आंजों रावबो बर' मानसिफोर गैया आं हारसिंसो रावबो बर' मानसि आं गैदेना आं हारसिंसो दा मावनानै दं आरो। लाइक करो यूट्यूब में पैसा मिल जाएगा। हाँ ये गेम जा हाँ अभी नहीं ऐसे खाली पॉकेट में खेलते कुछ मिलता ही नहीं है। अभी चैनल नहीं खोला है जब खोलेगा तब अभी आईफोन लेने का बाद आईफोन हाँ आईफोन लेने का आईफोन लेकर तो बहुत पैसा जाता है सब एप्स खरीदना पड़ता है आईफोन का। एक एप्स में 599 499 ऐसा लेते हैं जो पैसा हुआ होता है ना करोड़पति हाँ वो वो चला सकते हैं आईफोन। हम लोग का गरीब इंसान नहीं है हम लोग को जैसे नहीं मेरे को आईफोन लेना है बस बड़ा भाई का बोलेगा। अरे कोई नहीं आ रहा है सो गया सो मैं बंद करने वाला है दोनथ'नाय लोगोफोर रावबो फैयाखिसै नै दाने आरो सानै फैफिनलायबाय आङो दोननायसैसोमोन नै थांफिनलायबाय हौवा महर नुनायखाय। जब लड़का का चेहरा देखता है ना तुरंत चला जाता है। मेरे जगह लड़की होता तो देखता आप खोल के लाब गैया लाइफआव थाबाय थानानै बेखार आंहा गोबां खामानि मावनांगौ दा रावबो फैयाबो।